অমন বৈজন্তী দেববর্মানি সিমেলাং বুমা বাই বুফা 3 তারিখ জুন 2024 অরণ বৈজন্তী দেববর্মা বুজাগো লাস খাই বুনারংনি নুখুঙি করণ গানাও বক বাই বর্ডার বুমা বুফাबो बुजाखा आं खबर माने फाइनानि जरा करिबा तिनि फाइसक पाइका चिनि ससियेल वर्कार सुरन आनो साहका सार खूब पेथेटिक घटना आरो मा थांनाय तिनि आं अर सक पाइका गोबां मा ताखौ बुखक जन तुइ फाइका आनि पेज बा फाइका तिनि अचित दास जों अर फाइ खाना पाइका घटना रक जतन नायखा ब्लेखे न खा खामानि कक गोबां मा बरक फायो गोबां मा बरक थांगु किन्तु अमनो अताङै बुथार जाखा मनो केबो चेरि नायनै करै बा अमनो चेरि नायै बरक जास्टिस मानथो अनुखुंनि बरक बिचार मानथो काहाम अमनो के बताबसक जरा अर साक्टारि नायफैका बा कक सापाइका अमतै गथना तिनि बंनि थानिनो जों खोनाका जों ताबो अग सिमेलाङो बुसाविनो सानाय बयजन्तिनि बुमा बुफा बयजन्ति थै थांका जों मनो मानलिया हाइपनो बुमा बुहा जों जास्टिस मानथुन अमो जों नायो आबुनि बागैनो गोबां मा थाइ थायो चिन बरक बुथार जाका जास्टिस जों माया बिश्वजित देबबर्मा लामाव खिखले बुथार जाखा अमते गोबां मा गथना गतिका किन्तु जों तिनर फाइनुक फाइका अरब सेम न गा आबुनि बागैनो जों तिनर फाइका अमनि परे जों थाना मेलागर थानाव बंनि जे एफआईआर खाइमानि थानानि उसिबो एफआईआर नाखा अथच बरनो रिसिभ कपि रिया कोन सिल सय करे रि रहका थै अब मेलागर थाना तारपरे गाकाय थैमानि दिनबो बुमा बुफा बरक थाङै थानाव जानखा थाना जानक मानि परे पुलिस फाइका आबन परे केंको करे शुधु मो सिमे दुःखजनक घटना बंनि नुखुं खुंचा जतन बुजाक बैखा तारपरे बंनि एगेन्स्ट देबो जे बुनाय रक ताइसा रेप केस रिउखा बरनो थाना तलांखा अ थाना इंराजी बे टाइप खाजाक तामु सैजाक साइमिया बरनो सय खायरिका लेखा परा सिजा जाया बरनो खायरंमा चिनजा खायै सय खायरिका बिलाइखे नांमानि कक दुखनि कक किन्तु अप्ति घटना न चेरि नाय फैजागिया तिनि जों अर फाइसक पाइका मो कामी रं मालानबले तक्सा पारा कामियाव जों फाइसक पाइका हेका मो मेलागर थानानि अदिनो आं चाइतुगै नायनाय खरकसा लुकुरक बैचंगे एमएलए हिसाबै आं नायनाय अमनो तैयै तामो खलायमान एवं जगथना थैमानि ताबो पइन्ट नखुंनि बर सिजायनि बागै एफआईआर खाइमायाखौ अ एफआईआर जों खाइनाय बुमा बुफानो तलाङै नांताइसा फाइनाय अर सालनै सालथामनि बिजोंनो फाइनाय बुमा बुफानो तलाङै मेलागर थाना थांगै अ बसाजक बुथारजाक माने मनि जास्टिस सानि ताइसा जों एफआईआर खाइनाय कताल खायै एवं अमनो ह्युमेन राइट्स कमिशननि थानिबो जों सैनाय चिठी एवं अबरनो खाइ जाहाते खाइ अनुखुंनि बरक टक्सापारानि जे बसन्त देबबर्मानि बसाजक तामसे कम बयजन्ती देबबर्मा जे बुथारजाक माने अमनि जास्टिस मानथो नाय बिचार मानथो जों अमनो नायो किन्तु अर सबसे दुःखजनक घटनाका जिनि जे बरक अरुण दास जे अंको खाइनाय अमो बिनि जागा कलाया अर ब ड्राग्स रक फबैतनि कानि जों खबर मानखा एके ब अमनो नक टांनानि हिने इकमो नक टांनानि हिने ब हा दजाब्रे वाखाग्रिखा वाखांमानि परे एका बिनर तामुंखा सामिया बरक निजेबो नुखुंगो करै किन्तु असमय फायै बरक अममते खाइफैका नायफैका हेगा काई अलखा बंनि मानि कमाफु पुतला कमाफु अमुक कमाफु हनै बरनो नुखुं खुंचानि बरक फाइ बरनो बुखा बयजन्ती देबबर्मानो सुतै खग लाथिरिखा थै जमखा सिलचर तलांखा जीवित लांखा तफानो शेष पर्यन्त मुमा बुफा अनेक चाइतगै नायमानि परेब ट्रिटमेन्ट खाइमानि परेब बयजन्तीनो मोथाङै नारगमालिया बयजन्ती थैजाका अमनो बिनि सिमेलां अमनि जास्टिस जों नायो अमनि जास्टिस जों मानानै नांगौ अमनि जास्टिस बयजन्तीनि बुमा बुफा मानथुन अमनो नायो तक्सा पार बसाय अ सिमेलांनि बसकांगो बसाय जों अमनो कक सानाय बयजन्ती जास्टिस मानसितो सर खरकसा सराय कलेजआ रोंसरोंबैसे दंगौ काके माने सराय कमावै बबो हायरो खाखामानि हायका लुकुरंनो तामा मेसेज खानि मो ब्लाइके खाखामानि कक खाखामानि बागिनो त तिना शिक्षा गोबांमा जों बिश्राम गननि खार नांनाय रं माया गनार तिन फाइबले सुरना हाय बरक तिनि खबर रेल चगर फाइलायकाबले अमो बरासे गोबांमा नायनायदि तिन जतन फाइका खार नाङैनो अर फाइलायो तांनि नांयांनाय आनि दफानि खरकसा सिकेला सोरोंनाय ब बुथार जाखा तां खार नांयांनाय खार नांया खा योगो चिनि खासि योगो जों सानदुं खरकसा तिप्रासानि एमएलए नि साजिमानु गोबां मा माहाय घटना नुबाय फायो ओंखाय कि तिप्रासानि दिग प्रशासन कि दुर्बल खायदे सामुखाय दं बायके नायसिकना बर जों अमनो जखन तेउ तो जेलो जे बर खरकसा बुथार जाखा आबन बके चेर नाय करै
आंबो सुरन दे बर्मन थांनायखाय बिनि नुखुंगो बिनि परिबारनो नाहाका जेलो आं थांगा बिजित खायका इको आनि पेस दङ असित दास न तलाङै जों जेलो थांगा कायसे उकिल न तलां थांगा एडभोकेट न बैशाली दत्त न तलाङै थांगा जों आब्रो नायका आबन परे न जेलो बताबो किसु बिनि परिबार जस्टिस मानन दिके थांतंगो एवं बिनि परिबार जे इको ताबु रां माननानै दिगे ताबु सासे तंगा एवं बिनि परिबार थांबो जों सुबायखा अनु खुंनोबो जों फैनाय बैजंतिनि केस न जों तसे कतालका एफआईआर खायनाय खायिनो अम जस्टिस माननानै बागै जों सायतंनाय जों यापिरि रमनाय आं नायो बिनि परिबार जस्टिस मानथुन सार যদি সে আইন অমন করা খাই ঠিক মতন নাইयै চাইতো ইয়াঙ্গাকে নর তাম স্টেপ না হানাय जों मने ताम खायमान जों सालायमान बिसिङाव बतै आन्दोलन मुभमेन्ट खायमान जोंहाबो सालायमान बिसिं तिन अंकनाय एवं अगथना नां बुबागारान तिनि जा अर पक्षपारा व बयजंती बुथारजां माने सिमलां व फायनाय फैमानि बुमा बुफा मालाय फैमानि अकंनां महाराजा नबो जानंनाय